खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नरुन्सव्लग्स YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आंनि मुङा जाहैबाय नरुन केरकातारि। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव गासैबो गोदान गोजाम फलोवार्स गासैखौबो आं बरायदों। तो जायफ्रा चेनेलाव गोदानै दिनैसो फर्स्ट टाइम भिजिट खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअ लाइक होनानै आंखौ फिउचारनि थाखाय इयुन समनि थाखाय भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। स' जेसे हायो एसेनो शेयार खालाम जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो। तो फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। तो दिनै बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों, बे लास्ट आपडेट। स' बे लास्ट आपडेटआनो जाहैबाय प्रस्पारिटी टीमआ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि फरायसा खौसेथि आफाद, बे आफादनि जि बिसायख'थि स्टुडेन्ट्स इउनियननि जि भट, बे बिसायख'थियाव बिथांमोना देरहासार जाबाय प्रस्पारिटी टीमआ। तो बिग कंग्रेचुलेशन्स टू प्रस्पारिटी टीम अफ बड'लेण्ड इउनिभारसिटी। तो बिथांमोना देरहासार जाखांनायनि उनाव मा बिबुंथि लाखिखो फै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानि। बिनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो कमेन्टआव कंग्रेचुलेशन्स हरनो दाबाव। गिबियाव आङो आंनि सापर्टार्सफोर आरो जायफ्रा आंनि थाखाय दिन रात खस्थ' खालामदों बिथांमोनखौ आं गिबियाव हामबाय होनो सानो आरो जोंनि सुपार सिनियर्सफोर बिथांमोनखौबो हामबाय होनो। बिथांमोना आंनो बहुत मोजां एडभाइस होबाय आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटी एबसु इउनिटखौबो आंनो बे अपरचुनिटी आरो आंनो बे चान्सखौ होनायनि थाखाय आं जोबोर हामबाय होनो। आरो फैगौ दिनफोराव जिमानबो स्टुडेन्ट्सफोरनि इश्यूसफोर थागोन, प्रब्लेमफोर थागोन, रावखौबो गोजौ गाहाय नायालासिनो आं खामानि मावलांगोन। आरो आं जोबनायाव जोंनि बिटिआरनि प्रमद बर' चिफखौबो आं हामबाय होनो आरो फैगौ समफोराव आङो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आङो जिमानबो इउनिभारसिटिनि इश्यूफोर दं, डेभेलपमेन्टनि खामानि दं, बेफोरखौ आङो मावलांगोन। रोजा साबायखर आरो आङो बे देरहासारनायखौ आंनि होननानै साना, बेयो बयबो इउनिभारसिटिनि स्टुडेन्टनि देरहासारनाय। हामबायसै। इउनिभारसिटियाव गुबुन पार्टि मोननै बाहागो जानानै बेखौ नोंथाङा खौसेथि लानायनि बेलायाव मा खालामदों? गिबियावनो आङो जोंनि जायफ्रा अपोनेन्टमोन बिथांमोनखौ आङो हामबाय होनो। बिथांमोनाबो बांद्राय भटजों जेनाखै, बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदोंमोन। बिथांमोनखौबो आं लिंहरगोन आरो ज' खामानि मावलांगोन। जेननाय देरहानाय गैया बेवहाय, मानो होनबा जोङो स्टुडेन्ट्सनि खामानिनि थाखाय मावनो फैदों आरो फैगोन दिनावहाय जोङो ज' बयबो लोगो लांनानै बिसिबाङानो जा अपोनेन्ट जा आरो जोंनि देरहानाय जा जोङो ज' खामानि मावलांगोन। हामबायसै। आङो 850 प्लास। डिफारेन्सआ आंना 150 प्लासआव। आंना बेनेसेट बरगयारि आरो आं इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। आङो निसिमा चिरांनि। आं बहुत मोजां मोनदों। आंखौ दिनै बे अपरचुनिटिखौ होबाय प्रेसिडेन्टआव गेलेनो थाखाय। ओमफ्राय बिसोरनि अननायावनो, बिसोरनि सापर्ट खालामनायावनो आं दिनै बे पस्टखौ देरहानो हादों। ओमफ्राय आं बयखौबो बहुत थेंक इउ होयो जे बिसोरो जोंजों अरायसम दंमोन। ओमफ्राय बिसोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बे जे टीम प्रस्पेरिटी जों गासिबो देरहानो हादों। आं बेखौनो बुंबाय। बेसेबांखिनि भट लानानै फारागथिया बेसेबां देरहासारखो? आंना 700 प्लासमोन, ओमफ्राय डिफारेन्सआ बिदिनो 80-90 बिदिमोन। माबायदि खामानि मावनो गोसो जायो? आंनि खामानिफोरखौ डेडिकेटेडलि, हल हार्टेडलि, अनेस्टलि खामानिखौ मावगोन जोंनि इउनिभारसिटिखौ जौगाहोनो थाखाय ओमफ्राय जोंनि ससाइटिखौ जौगाहोनो थाखाय। बबेनिफ्राय? आं बाक्सानि, बाक्सा सालबारि। आंनि मुङा दिपांकर बसुमतारी।